Halo Bondu, halo Bonduman, ma kabar, majang na? Karbi Anglong Morning Star, Beni Farsisai Borderland FC, Beni Khele janan थांबाय सोर मा बुंदोंमोन मा कमेन्ट हरदोंमोन रावनियाबो जायाखै खालि नै बे जारा पागलाया जि बुंदों बेनो जादों आं बुंदोंमोन गल नै गलसे थिग बेनो जादों खायसे बुंदोंमोन बडलेण्ड एफसि आ जेनगोन देरहाया नाथाय बिथांमोननिया जायासै आंना जाबाय बेफोरखौ बाथायदो लोगोफोर मालाय नोंसोरसो बिराद खेला नायबाय दंथारोलै आं नोंसोरखौ नुबाय दंथारो एकदम भिडिअ मबाइलाव नायबाय थायोना आङो जिबायदि खेला नायगासिनो दं दे बिदिनो नायबाय था दे खेलानि मजा लाबाय था बेबादिनो आरो फैलायगौ सनिबारै ना सनिबारै बडलेण्ड एफसि भार्सेस पान्जाब एफसि नोंथांमोननि बादिब्ला पान्जाब एफसि नि खेलाया माबादि दाखालिथ' पान्जाब एफसि नि खेलाखौ जों नायबाय कार्बि आंलं मर्निं स्टार जों पान्जाब एफसि नि खेलाखौ नायबाय बेनिफ्राय जोङो मिथिना मोनबाय ना पान्जाब एफसि नि खेलाया माबादि नोंथांमोननि बादिब्ला माबादि पान्जाब एफसि आ बडलेण्ड एफसि हागोन ना हाया पान्जाब एफसि जों बबे टीमनि खेलाया साबसिन नोंथांमोना एसे फोरमायना हर आंथ' बारा रोङालै नोंथांमोनाथ' बिराद गोरोंथार खेलानि कमेन्ट खालायनानै खोन्थाहर दे नोंथांमोन आं फरायनो जोबोद गोसो नोंथांमोननि कमेन्टखौ पान्जाब एफसि भार्सेस बडलेण्ड एफसि बेनि सोमोन्दै नोंथांमोना कमेन्ट खालायहरथार उनाव आं नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै भिडिअ बानायफिनगोन टिकेटआबोथ' गैलालै पान्जाब एफसि भार्सेस बडलेण्ड एफसि ना मा रांखौनो जोब्बाय दाखालिनो जोबनानै दङ अनलाइनाव आंबोथ' टिकेट मोनासै आं नायहैनो हानाय नंला सोरबाफोर अनबाय बायोब्ला नुसिगोन अनाब्लाथ' गैला नायहैनो हाला बडलेण्ड एफसि भार्सेस पान्जाब एफसि बिराद सुपार हिट जागोन खेलाया नायथार नोंथांमोन पान्जाब एफसि नाथ' फरेननि प्लेयार गैया जोंनि बे नर्थ इस्टनिनो बायदि गोजा मंगलिय गोजा बांसिन ना पान्जाब एफसि पान्जाब नामा दं जिहेतु पान्जाबिफोर सासेफोर थानायमोनब्ला समायगौमोन कार्बि आंलं मर्निं स्टारा दुखु जालांबाय सिबायफोर मोनसेबो मेट्सआवनो देरहासार जानो हादिया दा बिथांमोनाबो मोजां गेलेदोंमोन नङा होमबा दा उनफोराव बिथांमोना मोजां गेलेफिनसिगोन बेखौ आसा थाबाय आरो बिथांमोनहा बुंनाय बादिब्ला बिथांमोना नेक्स्टआव जोबोद माने मोजाङै गेलेगोन स्ट्रङै जानानै फैगोन बे खोथाखौ बिथांमोना बुंदों पान्जाब एफसि भार्सेस बडलेण्ड एफसि बे मेट्सनि सोमोन्दैबो आङो सोरनावबा सोंनानै नायबाय बांसिनानो बुंदों बडलेण्ड एफसिखौ जेनगोन होननानै पान्जाब एफसिया देरहागोन ना 2-1 जागोन 3-1 जागोन ओरै होननानै बुंदों आरो बांसिन मानसिया बेबायदि बुंदों आं फुटबल गेलेग्राफोरनावबो फोरनियावबो सोंनानै नायबाय गेदेर टीम फोरनि मेनेजारफोरनाव आं सोंनानै नायबाय खिन्थु बिथांमोना बुंदों बडलेण्ड एफसिया जेनगोन होननानै बुंदों पान्जाब एफसिजों दा बिथांमोना बुंदों माने पान्जाब एफसिनि खेलाया बिराद स्ट्रंसिन प्लेयारफ्रा बिराद स्ट्रं ओरै होननानै बुंदों आरो मानसिफ्रा नायनोसै बबेनि दैया बबेथिं बोहैयो ना बडलेण्डआ जेनमारो ना पान्जाब एफसिया जेनमारो बेखौ समा फैब्ला जों बयबो मिथिलायसिगोन समा बेखौ खोन्थासिगोन नङा होमबा खिन्थु नोंथांमोनाबो एसे फोरमायहर सोर देरहागोन पान्जाब एफसिनि खेलाया बडलेण्ड एफसिनिख्रुइ साबसिन मार नामा बडलेण्ड एफसिनि खेलाया माबायदि जानो हागौ बै मेट्सआव बडलेण्ड एफसिया गल बेसे सोगोन पान्जाब एफसिया गल बेसे सोगोन बेखौ नोंथांमोना अननानै खोन्थाहरदो दे आंनि बे भिडिअआव आं जोबोद कमेन्ट नायनो गोसो बेसेबां सापर्ट फैयो आं नायनो गोसो पान्जाब एफसिजों देरहायाबा खिन्थु क्वालिफाइड जानो एसे थान जागोन ना बडलेण्ड एफसिया क्वार्टार फाइनालाव थांनाय नङा बायदि ना पान्जाब एफसिजों देरहायाब्ला
पान्जाब एफसियाबो मैया दाखालि जिथु पारफरमेन्स होबाय नङा होमबा मोजाङानो बिथांमोना जेनगोन ना जेना बेखौथ' बुंनो हाया खिन्थु मोजां गेलेदों बिथांमोना बि पान्जाब एफसिजों आरो नैबे बड'लेण्ड एफसिजों माबा मोनसेया कुवालिफाइड जागोन आरो बेनिफ्राय आंनि बायदिब्ला दा आइटिबिपिआव जायफोर दङ दुखु दामोन आरो मोनसे टिमा मामोन लायो बियो जिखियानो जाया मानो बयबो मोजां गेलेदों गासैबो टिमानो मोजां गेलेदों मोजां पारफरमेन्स होदों बे नैबे क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानाय दुरां कापआव जि नुदों आरो दा लोगोफोर पान्जाब एफसि भार्सास बड'लेण्ड एफसि सोर देरहागोन नोंथांमोना कमेन्ट खालायनो दाबाव आरो नैबे जारा फाग्लाखौबो दाबाव जारा फाग्लानि चेनेलखौबो नायनो दागार जिखि जाया मानो नाजागोन जों बयबो नायनो थांनो नाजागोन थाङाबाबो जों मबाइलनि गेजेरजोंनो नायगोन आरो ना दा होमब्ला बेनोसै लोगोफोर नोंथांमोन बयबो मोजाङैनो थालायथों आनान गसाया बयखौबो अनसायथों ना बयनिबो साननाया जाफुंथों बयनिबो थांखिया जाफुंसार जादों बेखौनो मिजिं थिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।